नै लोगोफोर जोंनाव आलासि फैगासिनो दङ दिल्लीयाव थाग्रा आलासि जानो फैदोंमोन दा थांफिननो ओंखारबाय फैबा आं देखायगोन दे लोगोफोर फैगासिनो दं सफैयाखै टाउनाव दङ टाउननिफ्राय फैगासिनो दं गरमथार एकदम बेहाय माइसुं बेरजोब्बाय दोलो दोलोनो नै बिराद माइसुं गरमजोंनो सान्दुङाथ' नायजाखाया बिराद सान्दुंखा सान्दुङा बिराद खाथार नै सान्दुङानो लाजाखाया जि गरम बाब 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 जोंनि आलासिफ्रा रिक्सानिफ्राय ओंखारफैबाय लामानिफ्राय मा जासुरखोसै आंनि फिसौआलाय नायदो नै जोंना आलासिफ्रा आंनि फिसौआसो आलासि जाना फैगोरबाय हनै मा लानानै फैखो हारसिङै हनै थांदो न' सिङाव सौफैबाय ना बर' रोंखाजोबगौ दा फार्स्ट क्लास दे गोजोनथोंसै लामायावनो गोजोननाय लाबाय दे दे गोजोनथोंसै दे गोजोनथों मादै ना आयं दे माया फैदो फैदो आं ब्लग बानायदों दे ओं गोजोनथों दे फैबाय दा फैयाबा ओमफ्राय ओरै बांद्राय गोथौआवबा फेन मोननाय नङा ओरै लाबो बोबो बैखौबो ओरै बोबोनानै जिराय नै जोंना आलासिफ्रा हनै सान्दुंजोंसो मोदानबायहाय मोजांखौनो नुवा बिसोरो दिल्लीयाव थायो दा दिल्लीयाव थांफिननो होननानै फैदों माने गारि टाइम जाथ'वाखै नालाय जोंनाव दसे हाबफैथ'दों जोंबो सिनाया नालाय मोजाङै नायनो होननानै नै मानसि हेराखै नै बोराय बुरि ना नोंसोरो बोराय बुरि मोजांथारहाय ना नायनो आं बोराय बुरि होननायखाय बोराय गोरा बुरि गोरासो सानदोंमोन माथो सेंग्रा सिख्लासो हा हेन्डसाम एकदम एक्सिलेन्ट नै ओरैसोखा जेनेखै मानसिफ्रा ना बेदर जानो मोजां मोनग्राफ्रा ना बेदर जानानै टेस्टि मोनोना बेबायदिनो सुन्दर एकदम सुन्दर सुन्दरि एकदम नैबे आंनि बिहामजो फिसा उन्दैनि हासबेन्ड हौवा फिसाइ होननोबो बोरैबा मोनलायलाङो आं बिसि फिसाइ होनबा बोरैबा मोनो आङो बोराय बुरिखौसो साबसिन मोनो होननो बोराय बुरि होनबा मोजां मोनथारो आंहा सिगांनिफ्राय बोराय बुरिनि दावराखाय नोंसोर गाज्रि मोनदों बोराय बुरि हाबा जाखांनाय लोगो लोगो बोराय बुरि होननांगौ मादि मोजां मोनो आङो औ लोगोफोर आंनि आलासिफ्रा सुन्दर सुन्दरि गोजाथार आरो नै बेहाय आंनि बिहामजोनि बिनानाव बिराद सुन्दरिखा नै मा गोसोम जालाबायनो माइ गायनाय एसे सोमद्रि जाबोदों बिराद सुन्दरिखा आंनाबो बिहामजोआ सुन्दरिमोन माइ गायनानै एसे सोमखेखे जादों माइ गायनाय बोथोर नालाय आंबो गायफानो हाया नोंबो खुलिदों माया 1000 जाखो साबसक्राइबारा खोन्था
माइ गायनानै गोसोम जादों होननायखौ खिन्थादो माबा माइ गायनानै बिखुं बेरलाबजोबदों आरो बे आदैना ओमफ्राय मिनि जाबाय सिखादोंनो ए दुब्लियाव ओंखारफेरै बयलार बायदि मानसियानो ओंखारलांबाय नालाय गिलिनिफ्राय फैयाबा हामगौमोनलां होनबाय थाबाय ओमफ्राय फैनानै जारला जाफैयो फैनांबाय होननानै ओमफ्राय फिथर जालुबाय थायोना फिथर मानलुबाय थायो बेखौबो गायहैथारलालां होनसैलाय फिथरा जि गावनावबो जाबावदों ओमफ्राय जोंनाव माने दुब्लियाव ओंखारबा सोरनाबा माना मानि अबेबा दैया मानो माने आंनानो आथिङा फिथरजों माननाय जाजोब्बाय जोंनाबो हनै माबा मानदों होननानै माबा डेटल लगाय थाङो मालाबा दुब्लियाव नोंस्राबो खेथि खालामो न'आव गासिबो गायजोबो बे गामियाव गासिबो गैया खोमा ओरैनो न'खर थानाय ना बानु गामियाव ना बानु गामियाव गोदो आं सिगाङाव थांबाय खनसे ना खननै थांखांनायनि उन थांनोनो होआखै गिथावथावथार होननानै गेस जादों दाखालि गेस जानानै थि खालामबाय नै जोंना साहा होनाया खनसेनो रानखाजोब्बाय आलासिफोरनो साहा होनाय बेना गेस जायो बिदिखौनोबा नोंना आंनि फुरानाखौ लिरनानै नांगौ लोंदो जारौ सना लोंदो जारौ सना लोक्षि बाबु लोक्षि आयं नोंहालाय जिबो जाया सोर आं जारौ जायो बाबु जायो आंनि आगै गोजासो आंनि बिमा बिफा जाबाय नालाय औ आंनि आगै गोजासो साहायाबो जोंना गोदै गोबाब गैयालै हनै बिस्कुट गोजासो साहाया गोथाव मोनदोंनो देलाय नों लोंलाय माबायदि खिन्थाहर आंनो लोंनानै खिन्थाहरलाय दे माबायदि जादों साहाया टेस्टी है ना मानो होनबा सिनियाबो एसे खम जादों लोंग्राबायदिनो ओमफ्राय एसे मोदोमनायाबो बांद्रायबो नङा खमद्रायबो नङा एसे खाथि आरो नै बिस्रा माबा लेखासो फरायबाय साहा लोंनांगौआ बिदिजोंसो आराम फरायो बे लेखाखौ जोंना बे जारुआ बेंगलनिफ्राय मोनबोनाय जोंनि क'क्राझाराव बेखायनो बेना जोंनि बर' रायलायबाबो आरो एसे बोरैबा जायो सुरा ओमफ्राय दाथ' दिल्लीयाव थायो नालाय दा दिल्लीनि एसे एनै भाषाफ्रा जोंनाव बाहाय फैयो आरोना गाज्रि मोननाङा दे लोगोफोर बांद्राय बुजिया जादोंमोन हाया जादोंमोन बेबो खोन्थायासै दाहाय आमाया होननानै खारलांबाय आं सानबाय सोर आमाय खारलांखो आंथ' नुफेराखै सानदे आङो ओमफ्राय उनावहायसो आङो एसे गोबावजोंसो हमनो हादों नोंसोरबो होननानै होनखायो आरोबा होननानै बाजाराव खालामनो फैबाय साबसिन सोंजोबबाय माथो भाषा रायज्लायदों बाबाया होनबाय थायो रायज्लायनायखौनो बुजिया मारै जि थाब थाब रायज्लायो मा रायज्लायथाय बुजिस्लाबा थायो दसे थाहाबलायनानै गोसोखांनांगौ नामा माने लासै जाया नालाय एसे स्पिड जायो नालाय रायज्लायनाया बुजिया होनो आं दाना बोरदोन सामजारि गवालपारियाजों थाजोबनायखाय एसे माबा खोथाफोरखौ बुजिजोबसिनबाय आरो मोनथियो आरोना आङो मा ओंख्रिखौनो गोसोआव गैला मैथाजों नाजों
जोगोनार बिजौ एवनाय खालामबायना थांसै दे नै आलासिफ्रा थांजोबसैनो थांदो दे मोजां थांदो पार्क गौरां पार्कआव हाबनो हायोबा हाबदो हाबाबा नोंसोर उनाव सायाजों नोंजों फैफिन दे टाइम जायोबा हाबलांदो टाइम जायाबा उनाव फैफिनदो जों ज' दिनै नङाब्रा नोंसोर सानैजों गौरां पार्कआव हाबहैसै दिनै हायोबा थांदो हायाबा होनदों उनाव फैफिनदो मोनाद्रायबा हाबनांला नोंसोरो शपिं खालामनाया दिगदार जागोन ना शपिं खालामनाया देरि जागोन ना होनबा गौरां पार्कआव जुदि हाबनो हास्लाबाबाबो नेक्स्ट टाइम फैफिन होनदां सायाजों बेजोंखौ औ आंबो थांफागोन जोंबो थांफागोन माने जोंनाव फैग्रोदो फुङावनो फैदो बाहाय जायै लोङै जों पार्कआव थांसै औ दे फै दे बाय बाय हेन्डसाम मोनदों होननानै जोंखौ बावनाङा दै आगै बोरो हेन्डसामफोरखौ गोसोखांबाय थानाङा नागिरबाय थानाङा जोंखौबो नागिरहर दे होमबा गोजोनथोंसै बाय